खुलुमबाय बड'लेण्ड एंखं टेलिभिजन स्टुडिअ आं हायनार्सि गयारि दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। कभिडनि सायाव रायजो सोरखारा गोदान नेमखान्थि फोसावदों। माजुलि उपेरा बिसायख'थिनि थाखाय बिजेपिआ बिजाथि फोसावबाय। टिं पौरसभानि थाखाय बिजेपिआ बिजाथि फोसावबाय नाथाय एजेपिआ खुद्रिदों। मरियनायाव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय बिमा फिसा आरो बिजामादैनि जिउ खहा। भारतआ आरोबाव मोन 54 चाइनिज एप बन्द खालामबाय। गसाइगावआव 3 नं हादोरारि राजा लामायाव गोख्रों लामा जाब्रबथायजों सासे आइजो फोरोंगिरिनि जिउ खहा। बांलादेशआव साबा बिदा फंबायखौ गंसे गारिया हुख्रेमना बुथारनानै गालांदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। जिब्रै फेब्रुवारि खालि दिनै रायजो सोरखारा कभिडनि गोदान नेमखान्थि एबा एसअपि फोसावदों। सोरखारा सिगांनि नेमखान्थिफोरखौ बोखारना दिनै कभिडनि गोदान बिथोन फोसावदों। कभिडनि बे गोदान नेमखान्थि आरो बिथोना गाबोननिफ्राय गोहोम गोग्लैगोन। रायजोआव कभिडनि थासारिया गाहामाव फैफिननायखौ नोजोर होना रायजो सोरखारा बे बिथोनखौ फोसावदों। रायजो सोरखारा फोसावनाय कभिडनि गोदान नेमखान्थि बादियै गाबोननिफ्राय कभिडनि नेम खान्थिफोरखौ मानिनानै सोलिनो नांलिया। हरनि कारफिउजों लोगोसे सोरखारा गासिबो रोखोमनि नेमखान्थि आरो बिथोनफोरखौ बोखारना होबाय। गाबोननिफ्राय गासिबो दखान आरो गलाफोरखौ गावनि गोसो बायदि खुलिनो आरो बन्द खालामनो हागोन। हटेल, रेस्टुरेन्ट, बार, सिनेमा हल, सुइमिं पुल, हाबा-हुखा आरो जायखिजाया मेल मिटिंफोरनि सायाव होबथानाय आरो कभिडनि नेमखान्थि आरो बिथोनफोरखौबो बोखारना होबाय। मख'नो गोनांदि सिगाङाव उरां गाथोन रेल स्टेशनफोराव थाङोब्ला कभिड टेस्ट खालामनांगौनि गोनांथारमोन, नाथाय बे बिथोनखौबो बोखारबाय। दानिफ्राय उरां गाथोन आरो रेल स्टेशनाव थांब्ला कभिड टेस्ट खालामनो नांला। अब्लाबो कभिडनि लैखोन थानाय सुबुंफ्रा गावनि गोसो बादि टेस्ट खालामनो हागोन। जुदि सोरबा बेरामिया देहा फाहामसालियाव थाङो अब्लाबो कभिड टेस्ट खालामनांगौनि गोनांथि गैया। कभिडनि लैखोन थानाय सुबुंफोरखौ टेस्ट खालामनो हागोन। मख'नो गोनांदि कभिडनि गासैबो नेम खान्थिफोरखौ गाबोननिफ्राय बोखारना होनाय जाबायब्लाबो सुबुं थुबुर जानाय जायगायाव बयबो मास्क गाननो नांगोन आरो कभिडनि मोन्नैबो द'ज भेक्सिन लानाय जानांगोन होननानै रायजो सोरखारनि गोदान बिथोनाव फोसावदों। फैगौ 7 मार्च खालि माजुलि बियाबाव खुंजानो गोनां उपेरा बिसायख'थिनि थाखाय खुंथाय गोहोआव थानाय बिजेपिआ बिजाथि फोसावबाय। माजुलि उपेरा बिसायख'थियाव बिजेपिआ सोरखौ बिजाथि फसंगोन बेखौ लाना रायजोनाङै सोंथि सिखांनाय समावनो भुबनगामनि मुंखौ बिजेपिआ बिजाथि महरै फोसावो। भुबनगामआ आसामनि 9 नं माजुलि बियाबनि उपेरा बिसायख'थियाव बिजेपिनिफ्राय बादायगोन। बिजेपिआ गोबां नायबिजिरनायनि गेजेरजों भुबनगामनि मुंखौ माजुलि उपेरा बिसायख'थिनि थाखाय बिजाथि सायख'नाय जायो। बिजेपिनि हाइकामान्डआ दिनै गंसे प्रेस बिबुंसार फोसावनानै भुबनगामनि मुंखौ माजुलि बिजाथि महरै फोसावदों। मिथिनो हानाय बादिब्ला आसाम रायजोआरि बिजेपिआ माजुलि उपेरा बिसायख'थिनि थाखाय 3 बिजाथिनि फारिलाइखौ दिल्लीनिफ्राय दैथायहरदोंमोन। बेनि उनाव दिल्लीनि हाइकामान्डआ भुबनगामनि मुंखौ सायख'यो आरो बिजाथि फोसावो। मख'नो गोनांदि आसामनि बारग' गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वालआ एमएलए मासि एंगारनानै रायजो सभायाव थांना मिरुनि केबिनेट मन्थ्रि मासि लाहैनायनि उनावनो लांदां जानाय माजुलि बियाबाव फैगौ 7 मार्च खालि उपेरा बिसायख'थि खुंनो थाखाय 9 मार्च खालि भट साननो बिसायख'थि आय'गआ लाहार फाहार खालामदों। नगाव जिल्लानि टिं पौरसभानि थाखाय बिजेपिआ बिजाथि फोसावबाय। कलियाबर बिजेपिनि आफादगिरि अनिल सैकियाया सागान होनाय प्रेस बिबुंसारनि गेजेरजों टिं पौरसभानि बिजाथिफोरखौ बिजेपिआ फोसावदों। जथायारि दोलो एजेपिनो मोनसेबो मासि हगारनानै होआलासेनो बिजेपिआ टिं पौरसभानि गासैबो वार्डआव बिजाथि फोसावदों। ओरैहाय बिजेपिनि बे आखुआव जथायारि दोलो एजेपिनि दैदेनगिरि सोद्रोमाफ्रा खुद्रिखांदों। मानोना टिं पौरसभानि मोनसेबो वार्डआव एजेपिआबो बिजाथि फसंना बिसायख'थियाव बाहागो लानो गोसोमोन, नाथाय बिजेपिआ एजेपिनि बागै जेबो गोनांथि होआसै। मख'नो गोनांदि टिं पौरसभानि सिङाव थानाय गासैबो वार्डनि बिजेपि बिजाथिफ्रा फारियै 1 नं वार्डआव हेमन्त कुमार दास, 2 नं वार्डआव प्रियंका सैकिया नायक, 3 नं वार्डआव शिप्राकुरि दास, 4 नं वार्डआव सुशान्त कुमार नाथ, 5 नं वार्डआव शिल्पी सिका गगৈ, 6 नं वार्डआव दिबांकर नाथ मजुमदार, 7 नं वार्डआव फिंकी सैकिया बरा, 8 नं वार्डआव मधुमणि बरुवा, 9 नं वार्डआव हृदयानन्द बरा आरो 10 नं वार्डआव रीमा रवि दास।
दिनै फुङाव मरियनाव मोनसे गिख्रंथाव लामा जाब्रबथाय जादों। बे गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव 3 सुबुङा जाथायसालियावनो जिउ गोमायो। मरियनि तदर आलियाव गंसे टाटा सुमो आरो स्कुटिनि गेजेराव मोगा-मोगि सौग्रावलायनायाव बे जाब्रबथाया जादों। मख'नो गोनांदि लामा जाब्रबथायाव जिउ गोमानाय 3 सुबुंखौ बिमा-फिसा आरो बिजामादै होननानै सिनायथिनो हादों। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला नागालेन्डनि डिमापुरनिफ्राय सुकांसा फारसे फैबाय थानाय टाटा सुमो आरो उल्था बिथिंनिफ्राय फैनाय स्कुटिनि गेजेराव मोगा-मोगि सौग्रावलायो। बे जाब्रबथायाव स्कुटियाव थानाय 3 सुबुङा जाथायसालियावनो जिउ गोमायो। ओरैहाय बे जाथायनि उनाव खुद्रिखांनाय रायजो-राजाफ्रा तिताबर मरियनि तदरालि लामाखौ बेंथेना सोमावसारो। बबेखानि जाब्रबथायाव जिउ गोमानाय सासे सुबुंखौ सुरेश तान्ति होननानै सिनायथिनो हादों। नाथाय बे खौरांखौ सुजुनाय समहालागै गुबुन सानैनि मुंखौ मिथिनो हानाय जायाखै। चीननि हेंथायै भारतनि फिन डिजिटेल स्ट्राइक। भारतआव माखासे चाइनिज एपफोरा बन्द जाबावबाय। आरोबाव मोन 54 चाइनिज एपखौ भारतआ बन्द खालामना भारतआ चीननि हेंथायै डिजिटेल स्ट्राइक खालामदों। भारतआव बन्द खालामनाय चाइनिज एपफोरा नोंथांनि मबाइलावबो थानो हागौ। मोनसे मोननै नङा, गासै आरोबाव मोन 54 चाइनिज एपफोरखौ भारतआ दिनै बन्द खालामबावबाय। हादरनि रैखाथिखौ नोजोर होनानै भारतआ आरोबाव मोन 54 चाइनिज एपफोरखौ दिनै बन्द खालामनो भारत सोरखारा थांखि लायो। मख'नो गोनांदि सुइट सेल्फि, एचडि बिउटि केमेरा, पिपा भिडिअ एडिट एप, लक, डुएल स्पेस, लाइट, मिउजिक प्लेयार, भिडिअ प्लेयार बायदि एपफोरखौ लोगोसे मोन 54 चाइनिज मबाइल एपफोरखौ भारतआ बन्द खालामदों। मख'नो गोनांदि बेनि सिगाङावबो माखासे चाइनिज एपफोरखौ भारतआ बन्द खालामखांबाय। भारतआव 2019 मायथाइनिफ्राय दासिम गासै 224 चाइनिज एपफोरखौ बन्द खालामना चीननि हेंथायै डिजिटेल स्ट्राइक खालामदों। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमा बेन्दोंआव थानाय 3 नं हादोरारि राजा लामायाव सनिबारखालि फुंनि समाव मोनसे गोख्रों लामा जाब्रबथायजों सासे आइजो फोरोंगिरिनि जिउ खहा जादों। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला थैनाय आइजोनि मुङा जैमागुरि गामिनि अरुण हाज'वारिनि अनजालि बिसि निउति हाज'वारि। निउति हाज'वारिया गावनि AS16B4091 नम्बरनि स्कुटिजों गसाइगाव हाथाइनिफ्राय न' फारसे थांफिननाय समाव 3 नं हादोरारि राजा लामायाव UP70E4305 नम्बरनि गंसे थाव थिंखिजों सौग्रावनानै जाब्रबथाय जादों। थैनाय निउति हाज'वारिया अमृतपुर ब्रह्म सेवा गोजौ फरायसालिनि फोरोंगिरिमोन होननानै मिथिनो हादों। जाथाय जानायनि उनाव गसाइगाव थानानि पुलिसा फैनानै टेंकारखौ जब्द खालामनानै थानायाव गोथैखौबो लाबोदों आरो उननि समाव पस्ट मर्टेमनि थाखाय दैथायहरबाय होननानै फोरमायदों। गंसे गारिया उनथिंजायनिफ्राय गोब्राबै फैना साबा बिदा-फंबायफोरखौ हुख्रेमना बुथारनानै गालांदों। मख'जाथावदि बांलादेशनि कचबाजार साकारिया उपर जिल्लायाव गंसे नखरनि सा 8 सुबुंफ्रा फुंबिलिनि समाव फुजा होनो थाखाय थानसालि फारसे लामाजों थांबाय थानाय समाव उनथिंजायनिफ्राय गोब्राब गोख्रैथिजों फैनाय गंसे गारिया हुख्रेमलांदों। बेवहाय साबा बिदा-फंबाया जायगायावनो जिउ गोमायो आरो 2 बिदा-फंबाय आरो सासे बिनानावा गोब्राब जखम जादों। बे जाथायाव जखम जानाय सासे बिनानाव जाथायनि बागै मिथिहोनाय बादिब्ला गोख्रैथिजों फैनाय गारिया गावसोरखौ हरखाब उनथिंजायनिफ्राय फैना सौख्लायफैनानै जखम जानाय थासारिखौ नुनानैबो फिन गारिजों गिदिंफिननानै फिन बिसोरनि सायाव हुख्रेमफिनबावदों। जायनि थाखाय साबा बिदा-फंबाया जायगायावनो जिउ गोमानांदों आरो बे जाथायखौ गावसोरखौ मेगन सानानै बुथारदों होनना बुंथिदों। मानोना बिसोर गावसोरनि खाथियावनो बिमा दुर्गा देवीनि थानसालि फसंनो नाजानायखौ बांलादेश सुबुंफ्रा हेंथा होदोंमोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।